मोनबाय आं मुदुफुल। आयौ, बिफां मुदुफुल खानो नागिरदों नै लोगोफोर। फार्स्ट जाजेननाय मुदुफुल। आयौ, बोरमाजों जागोन दिनै। बोरमा बेदरजों। बोरमा बेदरजों जागोन। आरो थाइसे खाबावनां नैखौ दानग्लिबाय नै गथ'फोरनि फावबाल बियो। थाइनै बोरमाजों आंनि गायनाय मुदुफुलनि बोरमाजों जानोसै। माबा मुदुफुल खाखांबाय नालाय बेखौ कफिखौ खाबाय। ओमफ्राय सिब्रु बिबार खाहरसै नै। सिब्रु बिबार, बै बिबारखौ खानो नागिरदों जों, बै बिबारखौ। लाबोद' आयै। नाफामजों जानो, नाफामजों। बेनि उनाव टेमेट' खाबावगोन सानैजों। आयु, गलाङा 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 गलांबाथाय सेस। सिब्रु बिबार खानो नागिरदों। बिसिनि न'आसो नुहुरबायहाय ओरै। रानायसो नामासि। वाव, सिब्रु बिबार खादों नै। नाफामजों जानोसै। नाफामजों जानो। सानैजों हमलायनाय सुलायलायबाय जोङो। खाबाय नै। नाफामजों बिराद गोथाव। रस दैयाव मोनबा सोरनोबा हरनो हागौमोन।